खुलुमबाय रायजो राजाफोर आरो बयखौबो बरायनाय जाबाय जोंनि YouTube चेनेलाव। बेबादिनो जोंनि कार्टुन भिडिअसफोरखौ नायबाय थानो थाखाय नोंथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथियाव थानाय बे आइकनखौ नोंथांमोना गोबारैनो थुलांनो दाबाव, जाहाथे नोंथांमोना जोंनि गोदान भिडिअस हगारनायफोरखौ सिगांसिन आपडेट मोनो। आरो लोगोफोर, नोंथांमोना जोंनि भिडिअसफोरखौ लाइक आरो शेयारबो खालामनो दाबाव। अरे कब तक जवानी छुपाओगी रानी, कवारों को कितना सताओगी रानी, कभी तो किसी की दुल्हनिया बनोगी, मुझसे शादी करोगी, डिंग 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 डिंग, मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी। झुमका में लाऊंगा, डोकना में लाऊंगा, जमगरा में लाऊंगा तेरी कसम, जमगरा में लाऊंगा, सोना में लाऊंगा, डोकना में लाऊंगा तेरी कसम, कभी तो किसी की दुल्हनिया बनोगी, मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी। Buah, ayo tamam gan खनखायोलै नोङो। हायो नोङो, नुवाखै सिख्लाया इमप्रेस जानानै थांनायखौ। चिकेना गोथावथारमोनब्रा सोर दाउ खिबु हटेलना। माथो नंदों, आंनि चइसनि हटेला मोजां जाखायोलै मेब्ला, जेराव गोथाव गोथाव जाग्रा मोनो बेहायसो थांखायो आङो, आरो जेराव गोथाव गोथाव जाग्रा मोना बेखौ ज्राब जिगारनानै दोनखायो आङो। नोंजोंलाय सोरथो हाबावनोब्रा जानायावलाय, लावदुमनि जायगायाव जासुलासो जानांगौमोन दा नोंना नामा। आरे भाई मेब्ला, बे जिउआवलाय गोबावजों खनसे जायाबा रंजायाबा माथो खालामनांगौ जाखो। सासे गियानि गुनि सुबुङा खनसे ओरैबादि होनदोंमोन, इटिं स्लिपिं रिपिटिं नो कमप्लेनिं। बेनि मिनिंआनो जाहैबाय जानांगौ, उन्दुनांगौ आरो अखानायै बेखौनो खालामफिननांगौ, जानांगौ, उन्दुनांगौ आरो अखानायै बेखौनो खालामफिननांगौ, आरो जानांगौ, लोंनांगौ, अखानायै बिदिनो खालामफिननांगौ, बिदिनो खालामै बिदिनो खालामबाय थानांगौ आरो। वाह, माथो फिल'सफिबो रोंलायबावगौ नोंलाय लावदुम। नाथाय नोंना WWE नि ब्रक लेसनारनिसो थांबायदां, इट स्लिप कनकुवेर रिपिट होनलायनाया। आंनिया एसे आलदाब्रा, आंना आंनि अरिजिनेलसो। नाथाय मोनसे खोथाया बेनो जे दानि माखासे सेंग्रा सिख्लाफोरना आलदासोलै, बिसिना जाहैबाय गोसथोलायनांगौ, गारलायनांगौ, रिपिट खालामफिननांगौ, गोसथोलायनांगौ, गारलायनांगौ, रिपिट खालामनांगौ, गोसथोलायनांगौ, गारलायनांगौ आरो रिपिट खालामफिननांगौ। आच्छा मारैब्रा, आं बुजिनोनो मोनासै। माने ओरैबादिलै, खोनासं मेब्ला, आजिखालिनि माखासे सेंग्रा सिख्लाफोरनि गोसथोलायनाया दान्दिसेनिल'। दिनै बेजों गोसथोलायबाय, गाबोन अखानायैनो गारलायबाय, आरो समफोर अखानायै दस्राजों आरो गोसथोलायबाय। माने मोजां मोनलायनाया आजिखालि नाटकसो जाबाय, गस्ला लंपेन्ट सोलायनाय बादि सोलायलायसैलै आजिखालिनि मोजां मोननाया, मिथिबाय। ओंखायनो मानसिफ्रा रावबो सिरियास लाला, लाभ इज ए गेम सो होनो आजिखालि मानसिफ्रा। येस, नङाबा माथोलै, इउ आर करेक्ट लावदुम। आजिखालिनि गोसथोलायनाया वाल घरिनि बे खाथा रटेट जानाय बादिसो रटेट जासै। दिनै बेहाय, गाबोन बैहाय, 1 घन्टानि उनाव बेहाय, 6 घन्टानि उनाव बै दस्रायाव। बेफोरबादि प्लेबय प्लेगार्लफोरनि थाखायनोथ' जोंबादि सेंग्रा सिख्लाफ्रा सिंगेल जानानै थानांबाय। सारा जिबन बेबादिनो सिंगेल जानानै थानांबाथ' सेसखासोलै सयथिबो, थालिरसो गायजासिगोन जों बादिफ्रा, फाग्ला फाग्लानो। लागा नङाबा माथो, बे फाग्ला बिबादजों जायो, सेसखासैलै सयथिबो। प्लेबय प्लेगार्लफोरजों गोसथोलायनोसै, उनावहाय जोंबादि मोजां सेंग्रा सिख्लाफोरखौबो बेफोरबादिनो गाज्रि सानलाजोबनोसै। ओंखायनो रावबो गोसथोला, बेबादिनो गोसथोलायनोनो गिलायलायनोसै। उनावहाय सिगांगौमानि प्लेबय प्लेगार्लफोरजोंहाय इन्जय खालामलायनोसै, गारजानोसै, दाम खालामजानोसै, ब्रेकआप खालामजानोसै। उनावहाय भुगिनांगौआ सोर? जोंबादि मोजांफ्रासो भुगिनांनोसै लास्टआवहाय, मोजां मोजां सेंग्रा सिख्लाफ्रासो बेखार सिंगेल जानानै थानांनोसै। खम जारला, हे आल्लाह। देखो एबारसो पइन्टनि खोथा रायलायबाय दा नोङो, आसायानो गैलालै
सुनि ग्रहसो नांमारबाय नामाब्रा जोंफोरना खाफालालाय जेरावबो प्लास जाबाबो बे लाब गोसथोलायावनो माइनास जालांबायलै रखरा यस करेक्ट लावदुम भाई अर्स क्या है वा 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 होनदोब्रा नोङो बोरैथो जानांगौ ओके वा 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 अर्स क्या है साफा साफा दानि जुगनि सिख्लाफोरनि महरा वा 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 साफा साफा दानि जुगनि सिख्लाफोरनि महरा वा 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 साफा साफा दानि जुगनि सिख्लाफोरनि महरा नाथाय गोसोआसो जाबाय जोबोर अखरा वा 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 नाथाय गोसोआसो जोबोर अख्रा वा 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 साफा साफा दानि जुगनि सिख्लाफोरनि महरा नाथाय गोसोआसो जोबोर अखरा वा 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 महर मोजां बयफ्रेन्ड थाबाबो गुबुन मोजां सेंग्रा नुबावबा गोसो बेलथायग्रा वा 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 एक्सिलेन्ट tamam katornak kada laudum is bab katornak जाखादों जिब्रालायनाय खन्थाइगिरि जानांगौमोनलै नोङो स्टेजआनो गावब्राजोबगौमोन डेन्जार थेंक इउ माय बय A few moments later गरमफ्रावलाय माथो खालामबाय थाबावनो बे आमथा पार्कआवनो दसे जिरायनानै थाथ'नोसै जायो लावदुम दसे रेस्ट लाथ'नांसिगोन बेसेबांथो बेरायबाय थाबावनोब्रा गरमफ्रावलाय हाब आमथा पार्कआव साफा साफा सिख्ला नुबा हामगौलै दिनै ओरैनोबा खोनाथारो मोजां सिख्ला फैथारो होननानै हाब गार्लफ्रेन्डफोरबो गैजाया नालाय ब्रा मालाय सिख्लाफोरखौ नायनानै दिन थांहोआबा जाला रखरा खाफाल इन्टु 100 नांगौलै मेब्ला साफा सिख्ला नुनोबो फाग्ला हनै बैथिं नाहरलाय हाब माब्रा आयु माथो हनै थामाम साफा सिख्लासोलाय माथो गाथा लागा हाब फरेनारसोलाय माथो औलै औ मांग्रा नायहरो नामा आंलाय जोंफ्रा माला बेबादि सिख्लाखौ फथायनो हाबावनांगौब्रा जालालै र' नों सिरि थाथ' मेब्ला आं बेखौ इमप्रेस खालामनो एसे ट्राइ खालामनायनि सिरि सिरि लासै लासै सोरबा खोनासि गाजोलोम सोरबा नुसि माब्लाबानो सफैबायनो आंनि लांगोनासिम माब्लाबानो सफैबायनो आंनि जिउनि दरखंसिम सिरि सिरि लासै लासै सोर बे समायना सिख्लाया गाजोलोम सोरबा नुसि माब्लाबानो सफैबाय नों सनानि दरखंसिम माब्लाबानो सफैबाय नों आंनि बिखानि दरखंसिम हाब जेबो खामानि गैया नामा नोंसिना आदामोन आंहालाय बयफ्रेन्ड दंखायो बयफ्रेन्ड दाना आंखौ सिरि थानो थिनलायनाया नोङो लावदुम मा होनलांजादों आदामोन आरो आंहा बयफ्रेन्ड दंखायो केने लागिले मजा खुसि मोनदोंना नोङो साला दाउखिबु आंहा ओरैनोबा बेबादि सिख्लाफोरखौ लोगो मोनदाव अयबास जालायलांबाय खालि बेबादि सिख्लाफोरखौल' लोगो मोनसै ओरैनोबा लामा सामायाव बेबादि बयफ्रेन्ड गोनांफ्राफोरखौल' लोगो मोनसै ओरैनोबा खुगायावनो दंखासै बिसिना आंहालाय बयफ्रेन्ड दंखायो आइ हेभ ए बयफ्रेन्ड होननाया खुगायावनो दंखासै बेफोरखौ जेबो सानलाला अयबास जाखाबाय मेब्ला जेबो मोना आङो बिदिखौ माथो नंदों नोंलाय दानि जुगनि सिख्लाफोरखौलाय हो मालाय जोनोम जाखांनायनि उनावहाय एसे देरबानो मालाय बयफ्रेन्ड थाजोबखायो बयनाबो नों हास्लाबगोन नामा नों गोसो जाबानो फथायनो हागोन नामा मालाय बयफ्रेन्ड दंखायो होननायाथ' ABCDफोर फरायनाय बादिल' खरा हास्लाबलायो होनखायो मालाय खुगायावनो दंखायो औलै नोंखागौ गोसोथोलायनायाव दानि जुगनि सिख्लाफ्रा 4G जाजोब्बाय आरो बावैसोनि उनावहाय 5Gसो जाबावसिगोनदां सोर मोनथिनोब्रा ला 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 हाब बेथ' माथो दाख्लै थैनाय एक्टरनि गानसो माथो जा मोजां खामोनलै एक्टरा आरो गानफ्राबो जा मोजांमोन माथो बेखौबो गार्लफ्रेन्डआ बुथारदोंनो आयौ दानि जुगाव जालालै लबिया हिनजावफोरजोंबो मा हागौ मा हायाब्रा गासिबो मावनो हाजोबो मोनसे डायलगखौ खोनायाखै नामा नोंलाय बोस्ट्री है कुछ भी कर सकता है खोनाबायथ' आरो इट्स हार चइसआलाय दाख्लै फेमास जानाया
गला खालाय सयथिबो बेनिथ'लै बे खोलि जुगनि गेलेनाया नुफेरि खोनाफेरि जाफेरि बुस्थुफ्रानो जाजोब्बाय एगजामपोल कर'ना भाइरास आरो नुलांबावगोनसो मा नुलांगोन मानसिफ्राबो गला जाजोबखाबाय आयु हनै हनै नाहरलाय बिसोरना आखला मा जालायखोब्रा र' नाहरनि बहा मालाय हिन्जाव सानै लानानै बेरायदों जोंफ्रा हिन्जाव सासेयानो गैजाया हागौबायलै सालाया आरो मानसिखौबो माथो सिनायनाय बादिसो नुदों माथो अरे र' सोरमोन बेलाय अरे बेलाय बे दाउखिबु हटेलनि वेटार बादिसो नुयो माथो नंगौना नङा दे ए नङाबा माथो बेनोथ' माथो दाउखिबु हटेलनि वेटारा जों दाउखिबु गाबज्रिग्राया ना जराबायफोरसोब्रा हाब दाउखिबुआ माथो प्लेबयसो जानानै दंखोमायोलाय थोद जालालै मोनथिलाय लांलालै दाउखिबुआनो मार नामा दाउखिबुआ मालाय सिरि देन्जारथार माथो बा मालाय सानै हिन्जाव दंलायबावो बा सासेया फरेनार सासेया निग्र'लायबाव माथो बा गुफुर आरो गोसोम थोद जालालै बे फाग्ला बिदिजों जायो बे दिनखौसो नुनांगौ जाहैबाय आरो जोंहा नुदों आखला माबादि दाउखिबुना मालाय गुफुर हिन्जाव आरो निग्र' हिन्जावनि जानजियाव आखाइ हरलायबावदों मालाय दाउखिबुआ रियेल प्लेबयसो दाउखिबुआ नों हागोन बेबादि मेब्ला डेन्जारसोलै दाउखिबु हटेलनि दाउखिबु जायै एनार्जिफ्रा बारा जादों खोमा दाउखिबुना जायफ्रा मोनदों हनै सानै मोनदों दाउखिबु साइजफ्रानो प्लेबय साइजफ्रा ओंखायनोथ' जोंफोरना सोरनाबा जिर' जाबायब्रा लाथिख'नो रलै साला दाउखिबुखौ एसे दावहरनि ओइ दाउखिबु अबाय थांनोब्रा दिनै मोनायावथ' फुरा मोख्रा पार्टिलै ना दालाय ओइ दाउखिबु बेबादिसोना नोंना आखला जोंनि 500 थाखा थिबा हरफिनलै बेथा साला बेखि दा खोनाबावो बेनि गोसो मोदोम दा लाबनि भाइरासा हाबनानै दङ बे जेबो बुजिला दा बे जेबो थाल गैला बेनाव बाय माबादि दुगा देखायो दंजानायफ्रा खामानि गैयालै बेफोरखौनो नायोनालै गिजि लेभेलसो बेफोरो जेब्ला गारजागोन अब्लासो बुजिगोन मथलबा फुरा जाबानो गारजागोन बियो खामानि गैया अब्लासो लरग'गौ जाम्बाबा जानानै थानांगोन आजिखालि होननाय दंखायो सिखा गोदाना सानथामनो दानि रिलेसनशिपआ मास मोनथाम लागाव करेक्ट येस नोंगौ नुफिनजोबखागोन उनावहाय साननैसोनि गेलेनायल'लै बेफोरो औलै बाद हो बेफोरखौ आंना नै उदैया गुरगुर गारगार अर्डार होलायबायलै जाला नै माथो अमा खर' रेस्टुरेन्टआवसो जाहैनांसिगोनलाय माथो थौदो थांनोसै अमा खर' रेस्टुरेन्टआवनो बेरायथावथावनो जाखावनानै फैजोबनोसैलाय थौदो चल' लेट्स गो माखौथो मोखां नायबाय थाबावदों फुड फार्स्ट लाभ सेकेन्ड A few moments later. आइए बाबु वेलकाम टू आवर अमा खर' हटेल अमा खर' हटेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय थेंक इउ आदै मा जागोन नोंसोरलाय बाबु गोबां आइटेम दं जोंनि अमा खर' हटेलाव अमानि बिखा बिथै मोनगोन ना आदै पर्क सालाद आरो पर्क चिल्ली हे मा होनदों बाबु जौ बिदै मोना बाबु बेहाय बे अमा खर' हटेलसो बेहाय खालि अमानि बिखा बिथै मोनगोन अमा बेदर मोनगोन अमा गोरान गासिबो अमानि आइटेम मोनगोन बाबु आङो बेहाय जौ फानहोआ बाबु होद आदै फाजि जौ बिदै होनाखै बिखा बिथैसो होनदोंब्रा अमानि बिखा बिथैसो बेंगासो नामा आदैयालाय सरि बाबु अमा बिखा बिथैसो होनदोंना नाथाय आंखौ आदै खाजि दा बुं आदै फाजिसो बुं ये 100% बेंगालै बे लावदुम खोमानि पावारा गैमारा आदैना बेनोथ'लै बे बेंगाजों जानाय नङालै थाब अर्डार होनांसिगोन दा मा खोनाबावगोन बे उल्था-उल्थानो नै खाथियावनो फैबाय आङो आदै फाजि अर्डारखौ लिरदो दे अमानि बिखा बिथै अमानि सेलाद आरो पर्क चिल्ली अमानि चिल्ली जाबायना आदै लिरनानै लादो दे अके दासो जादों दा बाबु आंना खोमानि एसे प्रब्लेम दं मोजाङै खोनानो नागिरा नोङो ओंखायनो गाज्रि दामोन बाबु आङो उनथिं थांनानै नोंसिनि अर्डारखौ लिरनानै लानोसै मा होनदोंमोनलाय अमानि बिखा बिथै अमानि सेलाद आरो अमानि चिल्ली ना दे जागोन दे बाबु दसे नेथ'दो बेहायनो आङो उनथिंहाय अर्डारखौ हैनानै फैनोसै थाबैनो लाबोनोसै जागोन दे आदै एसे थाब लाबोदो ओंखाम उखैबायलै सिन्था नट बाबु बे नारजि इन्टारेस्टिं थानायावहाय जेबो सिन्था खालामनाङा खुब बेसे 5 मिनिट 10 मिनिट आं नै थांगौ आं नै फैगौ
लाभलि सना मारै दं माने आंखौ दिनै ब्रा ब्रा लेंहरबावखो नोंलाय बे सप्तायावनो खनथाम ना खनब्रै फैखाबाय जों बेहाय आरो मा खौरांबावमोन दिनैलाय मोजाङानो दं दे थब्ला ओमफ्राय अबेबा लेखायाव लिरनाय दं नामा गोसोथोलायनायाव खनथाम खनब्रैनि बारा बेरायनो मोना होननानै बिदि नङाब्रा लाभलि सना नाथाय न'आवबो थानांगौ ना न'नि खामानिफोरखौबो मावनांगौ ओंखाम ओंख्रि संनांगौ रेस्ट लानांगौ मा न'आवनो थानो हाला नामा नोंलाय हो सानफ्रामबो रेस्टुरेन्ट हटेलनि जाबाय थानाङा फैसासो लस थाङो एखमबा न'नि जाग्राफोरखौबो जानांगौब्रा नंगौ नामाहाय थब्ला आं नोंखौ बेबादिनो बुंगोन सानखादोंमोन आरे जालायबाय बेना मोजां बुंबा दायसो जायोना हनै नोंनि आखिथिं नाहरलाय लावदुम लाबार बय एन्ड गार्लफ्रा गोदै गोबाब सावरायलायगासिनो दंलै खोनासंहरद' फाग्ला सिनायहराखिसै नामा नोंलाय हनै थब्लासो आया नोंमारगौ नामा माला माला फैनानै दंफैयो बेलाय नों होथेनायखायनो मोजां नुहुराखिसै आंना नोंमारगौथ' मानसिया थब्लासो मार बा मालाय गार्लफ्रेन्ड गोनांखायनो सिरि सिरिलै बिसोरो जोंहा फात्ताखौनो मोनखाया बिसोरखौ आं दहायनिफ्रायनो खोनासंगासिनो दंखायो बिसोरखौ मोजाङै नायहराखैसै आं दा नायहरनानैसो नुबाय थब्लासो नांलायनाय बादिसो खोनादों दहायलाय माथो र' मोजाङै खोनासंगोरनि बिसोरखौ मा मा रायलायो मा गुथोरगु मा गोदै गोबाब सावरायो खोनासंथारनि दिनै दे मोजाङै खोनासंना लालाय लावदुम सिनायजानोल' नाङा उनावसो होनांगौ बेखौ मोजाया जागोन दे बुंनांलायगौ नामा बेफोरखौ खोनासं थब्ला आं बेहाय नोंखौ माबा मोनसे खोथा खिथानोसो लेंहरखादोंमोन दे बुंदो मा खोथा फनावबोथ' खिथाहरनो हायोमोन ना नोङो मा सना आंनाव खारसन फैनोसै नामा हो खोथाया एसे आलदासोहाय थब्ला सना नोंबा मा सानगोन नों जेबो मोनाथ' बुंदो दे सना थाब थाब खारसननोबो खारसन थाब थाब होनखादो बेखौनो मा सासपेन्स होबाय थानांगौ जाखो दे खोनासं थब्ला बिदि नङा खोथाया एसे आलदासो आंखौहाय सासे सेंग्रा नायनो फैदों आरो बे सेंग्रानि बिफाया आंनि बिफानि लोगो जायो आरो जोबोद माहाजोन बिसोरनि न'खरा जोबोद गिदिर बिफाया सासे अफिसार फिसालायाबो साख्रि मोनबायनो मालाय आरो जोबोद नायनो मोजां जोबोद हेन्डसाम आंखौहाय नायनो फैदों बिसोरो आंखौ जोबोद फसायलांबाय ओमफ्राय आंनाबो बिमा बिफाया बिसोरजों हरनो रेडि जाजोबखाबाय आं दा मा खालामबावनांगौ दे आंथ' न'बो बुंनो हाखाला आरो नोंबो जोबोद बेखार सेंग्रा साख्रिबो मावा आरो रेस्टुरेन्टाव लाबोबाय थाबाबो फैसासो लस जायो होनलायबावो खोथाया नंगौना नङा जाखो थगायदोंसो नामाब्रा नोंलाय हो खेलायदोंसो नामा ओमफ्राय आंनिफ्राय साबसिन मा नुखो नों बेनावहाय जेनेबा आंजोंहाय नोङो 6 मान्थ गाहाम रिलेशनशिप थाबाय ओमफ्राय आरो बेखौसो फसायबाय आरो दानो सानसे साननै नायफैनायावनो बेखौ फसायबावबाय हो नंगौना मोजां बुंलाय लागाव माथो मेब्ला खोथाया आलदासो जानानै दंलाय फुरा माथो सिरियास मेटारसो बेहाय थब्ला नोङो गाज्रि दा मोनसै नोंजोंहाय 6 मान्थ बेरायोबा आङो नोंजों हाबा जाथारगोन बेथ' नङाना संसार जानाया आलदा जायोना ओमफ्राय आंबोथ' बैसो जाबाय आरो बिमा बिफाया आंनि मोजांसो सानखागोन ना आरो बिमा बिफानिबो लोगो जाखाबाय जोबोद असे लोगो आंलाय मारै ना होनफाबावनो दे हो थोद फाग्ला बिदिनो जायो नाब्ले मा मोजां नुखो नों बे हौवानाव आरो सानसे साननैल' लोगो मोननाय बेखौनो नोङो 6 मास रिलेशनशिपखौनो गारनानै जोगारनानै थांबावनोसै आरो हो जेनेबा मा मोजां नुदों बे हौवानाव बुंलाय नोंनो बेखौ मानो नांबावगौ आं बे खोथाखौ नोंनिसिम बुंनो गोसो गैयामोन नाथाय बुंनांगौ जाबाय नै बे सेंग्राया नोंनिफ्राय जोबोर साबसिन आरो माहाजोनसिन आरो मोजांसिन मालाय बेहा साख्रिबो दं बिजनेसबो दं दाख्लैसो बे एसिस्टेन्ट साख्रिखौ बिफाया घुस होनानै बायदोंनो मालाय साख्रिबो मोनबाय बिजनेसबो दं नोंहालाय मा दंजायो दे बेखारसो आंखौ बोरै फिनो हानांगौ आंहाबो आंनि लाइफनि थाखाय साननांगौ ना आंबो दानि मडार्न सिख्लासो मिन्थिनानै लाखा मा होननाय जादों बेलाय बेरायगनानै आंनिफ्राय रेस्टुरेन्टाव जागनानै बेबादि खोथासो बुंनो फैदों नोङो बेबादिसो डायलग होनो फैदों लेभेल देखायनो फैदों नोंलाय आरो नोंलाय मानि मडार्न आंलाय मालानि आंलाय मडार्न नङा नामा आंबो लेखा गोरोंसो MA पाससो आंबो नाथाय फैसा होनो हायियावसो साख्रि मोनाखै बेसो खोथाया नों मा सानदों आंखौलाय आरो आंनाव मा गैयासो होनबावदों नोङो न' दङ बाइक दङ आंनि थाखाय जथेस्थ आरो मेरे पास मा है मेरे पास संस्कारी परिवार है नोंसिनि बिफा बादि नङा घुस जाबाय बायग्रा दालाल खालामबायग्रा सिखाव दाखाथि खालामबायग्रा जोंनि न'खरनि मानसिफ्रा मोनथिनानै लाखा मा होनदों नोंलाय बेफोरखौ मा नङा बेलाय नोंसिनि बिफाखौ बयबो मोनसे घुस जाबाय बायनानैसो अल्ट' गारि बायनो हादों गोदान हा सोरजिदों होननानै घुस जाग्रा बिहावजों आरो घुस होग्रा बिजामादैजों मिलायलायथारदों रखरा नों आंखौ दिनै बिदि बुंनो हाबाय दे बारा दा बुंसै जाबाय दे आंबो नोंखौ बाहाय दिनै ब्रेकआप खालामनोसो लेंहरखादोंमोन नांखाया आंनो नों बादिखौ थादो थां नाङा आंनोबो नों बादि गल्ड डिगार हिनजावखौ आंनि खाथियाव दिनैनिफ्राय मालाबाबो दानुजाफै था आम्बानि बाय
सेस जाबायलै दानाबा बोसोरसेनि उनावसो गारफे मोनदोंमोन दिनै गारजालायबाय आङो फाफि सुनि बिगुर गल्डिगार हिन्जावा गारलांबाय मा जाखो थब्ला मानो गाबबाय थाखो आरो मा दावराव दावसि जायामोन दहायलाय बिगुर हिन्जावा आंखौ गारनानै थांबायलै लावदुम 6 मास आंजों रिलेसनशिप थानानै दिनैसो गावनि आसलि रुपखौ देखायबाय बिगुर हिन्जावा कुल डाउन माय बय बेबादिनो खासै दानि जुगनि रिलेसनशिपफ्रा नोंनाथ' मा 6 मासनि उनावसो थगायनानै गारजाबावदों मालायफोरना 6 बोसोर 5 बोसोर गाहाम रिलेसनशिप थानानै थगायनानै गारजाबावो बेबादिनो जायो दानि जुगाव जेबो खामानि गैला बेफोरो आरो मा 6 बोसोर सोरबा हाबा जानानै 5 बोसोर 6 बोसोर जाबाबो थगायनानै गारलायनानै खारबावो गुबुन हौवाजों लाइन मारिनानै संसार जाबावो मा नंदों नोंलाय दानि जुगखौलाय थब्ला ओंखायनो बेफोरबायदि लेथायाव गोग्लैनो नाङा नुवाखै जों मेब्लाजों आंजों बेसेबां टेनसन फ्रि बिन्दासनो नंगौलै थब्ला जों नुनानै मोनजोब्बायब्रा बेफोरखौ नंनायालाय नंगौलै भाइ आजिखालिनि लाभ मोजां मोनलायनाया मेड इन चाइनासो चाइनानि मालसो दसे समनि थाखायल' जोरग्रा बुस्थु नङा बियो माथो नंदों दासो बुजिदों नोङो आरो दहायनि हिनजाव बे दाब्लानि फिसाजो दाब्ला गुस जाग्रा दाब्ला दालालनि फिसाजोखौ लानानै सेस जागौमोन नोङो मोजाङानो जादों गारलांनाया नोंखौ उनाव बरबादसो खालामगौमोन बे दाब्ला गुन्दा गुस जाखावग्रानि फिसाजोखौ लानानै लाब गैया जोलैयानो गाज्रिखा बिसिना जोलैनि हांगारखासो मालायखौ नाख्रेब जाग्रा खामानि गैया भाइ मोजाङानो जादों सैथो खालै लावदुम जोलैयानो गाज्रिबालाय बोरैथो फिसाजोफ्रालाय मोजां जाबाय बायनो जोलै गाज्रि जाखागोन सिगांनो बुजिनांगौमोन आं दाबो लस गैला बे जोलै गाज्रिनि फिसाजोखौ दासो हमदांनो हाबाय जेबो लस गैला दा बुजिनाया मोजाङानो जाबाय भेरि गुड माय बय बेबादिनो बुजिनाया मोजां माथो नंदों लोगोफोर दानि जुगनि मोजां मोनलायनाया चाइनानि मालसो सिगाङावहाय मोजां उनावहाय गाज्रि बे दसे समनि थाखायल' माब्लाबाबो जोरा सैथोलै सैथो नंखागौ भिडिअखौ जोबजासिम नायबायबा नोंथांमोना भिडिअआवहाय लाइक आरो कमेन्ट खालामलांदो आरो जोंनि चेनेलाव दिनैसो गोदानबा नोंथांमोना गाहायाव थानाय साबस्क्राइब बाटनखौ थुनानै गालांदो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो नोंथांमोना थुनानै लादो जाहाथे जोंनि गोदान भिडिअसफोरखौ नोंथांमोनानो सिगांसिन नुबोनो मोनो थेंक्स फर वाचिं लोगोफोर थेंक इउ गोजोन्थों